आं दिनैनि बे बेलायाव बेखौनो बुंनो सानोदि बर'आ हारि हिसाबै दिनैनि दिनखौ बे बोसोरनि मागो दाननि नैथि मंगलबारखौ बाथौ सान हिसाबै गभर्नमेन्टजों बा सोरखारजों मोनसे गनायथि बन्द मोनबाय आरो बे बर' हारिनि मोनसे धोरोम होननानै गनायथि मोनबाय। बेखौ जोङो गिबियावनो बाख्नायग्रोनांगोन आसाम सरकारखौ। बेजों लोगोसे आं बुंनो सानबावो दिनैनि बे गोथार बाथौ सानाव जों ब्रह्म धोरोमनिफ्राय जोङो वेलकाम खालामनानै जोंबो लुबैदों जे बाथौ धर्मआ आदर्शबादि जानांगौ आरो मोजाङै मोजां फालिनानै गावनि न' बांनि गासै गथ' गथायखौ मोजां खालामनाय लामा आखल आखुखौ फोसाबनानै संसार जानायाव गोहोम होनांगौ। आरो दिनैनि बे जिहेथु बाथौनि सिबिनाय नेम गुबुन गुबुन नेम गैयालासिनो मोनसेल' थख' नेमजों खालामनो नाजायोबा बे मोजां जागोन होननानै आं आसा खालामो आरो गासै बाथौ गुथुंखौ आं खावलायो मुलुगाव सान्थिनि थाखाय जेब्लाबो खामानि मावनांगौ आरो बयखौबो आध्यात्मिक गियानखौ होनानै समाजनि फुंखा हिसाबै गोबां जोंनि गेजेरनिफ्राय बर'नि गेजेरनिफ्राय जोङो सुबुं फुंखा हिसाबै बहननो एबा दिहुननो सोरजिनो नाजानांगौ बेखौबो आं खावलायो। बे गुवाहाटीयाव थानाय गरचुक ओनसोलनि बे मिथिंगापुरि गामियाव बाथौ मन्दिर बेवहाय खुंफुंनाय 19थि बोसोरसालिया जथुम्मानि बाथौ साननि गेट बेखेवनाय हाबाफारिखौ आंनो होदों। आं बेवहाय माननि आलासिसो खावलायजादोंमोनब्लाबो गेट बेखेवग्रा आलासिया नुजाफैनो हायैयाव आं बे खामानिखौ मावफुंना होदों आरो बेवहाय आं गोजोननाय मोनदों जे जोंनि ओनसोलनि बाथौ सिबियारिफ्रा जेरैबायदि आदर्शबान देखायदों बे जोंनि थाखाय बाख्नायथाव। इयुनाव आं मिजिंथिबावो ब्रह्म धोरोम आफादनि जि थांखि बे थांखिया बाथौ धर्मखौबो जोङो अराय सम सिबिलांनाय बर' हिसाबै बे जोंनिफ्राय बे थागोन आरो बेवहाय जोंहा बुंनांगौ जेबो थाया। बाथौआ बर'नि अरिजिन आरो बाथौआ गोदो गोदायनिफ्राय सिबिनाय हिसाबै बे नेचारनि सायाव मिथिंगानि सायाव सोनारनाय हिसाबै बिनि सिबिनाया दिनैसिम दंबाय थायो आरो इयुनावबो थागोन। बर' जाथिया जेसेबां थागोन बे धोरोमा बेसेबां थागोन। नाथाय बिनि रिफर्मेसनखौ नांगोन। जेराव गाज्रि हुदा दङ बे हुदाफोरखौ फोसाबनांगोन। समाजाव थानाय माखासे गाज्रि हुदाफोरखौ फोसाबनानै मोजांनिफ्राय मोजांसिन खालामनाया बे धर्मनि थांखि होननानै आं फोथायो आरो आं खावलायो। सिगां आङो निउस लानायनि थाखाय नोंथांनिसिम खुलुमनाय थाबाय। जोङो दिनै नैबे गोथार नैथि मंगलबाराव दिनैसिम जोंनि बाथौ धोरोम फालिनाया 19थि मायथाइ जाबाय। दा बेवहाय जोङो धोरोमखौ लानानै जोंनि गामिनि गथ' गथाय बिसि फिसा बयबो ज'यै मोजाङै बोरै संसार जालांनो हागोन बे संसार जानायनि लामाखौ जों अरायबो मोजाङै दैदेनलांनो थाखाय जों आखायाव लागासिनो दं। मानो होनबा जोङो गुबुन गुबुन जायगानिफ्राय बे जायगायाव फैनानै जों संसार जाफैदों। जों ज'यै खौसेयै थानानै धोरोमजों आरो समाजजों गोरोबनानै गथ' गथायखौ मोजाङै बोरैहाय फोरोंलांनो हागोन आरो जों बोरै मोजाङै थासारिखौ लाबोनो हागोन, बोरै मोजाङै संसार जानो हागोन बेखौ लानानै जों दा बहाय बे जोंनि बाथौ धोरोमखौ लानानै जोङो हाबाखौ मावलांगासिनो दङ आरो जोङो जिखुनु फोरबोआवनो जों बाथौखौ जों सिबिबाय थायो आरो जोङो जोंनि जिहेथु जोङो सरखारि हायाव दङ बे सरखारि हानिफ्राय जों बोरै
माने सरकारनिफ्राय पाट्टा मोननानै जों बोरै मोजाङै संसार जानो हागोन बेखौबो जोङो खायदा खालामगासिनो दङ। सरकारनाव आर'ज बिलाइ होदों आरो बिदिनो जोङो आर'ज बिलाइ होनानै जों बोरै पाट्टा मोनगोन बिनि खायदाखौ लागासिनो दं। सरकाराबो होनायनि मोनसे माबा होदों, आसा होदों। बिनि थाखाय जों सरकारखौ धन्यबाद होयो। हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो जों धन्यबाद होयो आरो जों सरकारजोंनो दङ। जोङो बिदिनो सरकारजों गोरोबनानै थानानै जोंनि जिखिनि हाबा मावनांगौ बे हाबाखौ जों मावलांबाय थागोन आरो जोंनि जि बाथौ धोरोम बे धोरोमखौबो लाखिबाय थागोन आरो बेनो जाबाय जोंनि बर' हारिनि गुदि धोरोम। बे सोरबा रिसार्च पार्सना फैयोब्लाबो बे जोंनि बाथौ धोरोमखौसो जोंनि हारिमु हिसाबै बेखौ मोनफैगोन बिथांमोनाबो। बेनो जोंनि बर' हारिनि सिनायथि आरो बेखौ लानानैनो जों दा बे बाथौ मिथिंगाफुरि गामियाव मोजाङैनो जों संसार जानानै दङ।